tini ongnani se nangnai ma che ma phainai tini Paithago kayaram kamini lukuroktei koifang kami amchani lukurok Jolijak tamani bage hinka hankai saltham rugui JCB ahai no hai khiklai tonjao kha tamani bage hinkai boroni kokhe abono Bishakarma ni bage salsab JCB be hawa khaglia au kok jaono phiaba teini sal eba keba tini 18 September takhu biromini Tripurani mangkati khurnat tongmani phiaba JCB driver Khaya taya loot ngmani bagai tini takhuk biromini Tripurani mangkatui khurnani bagai shok phailia abono sarkar ni simin administration ni simin bo tei local political leader rok ni phaising tibo ke phano sesre boi abono nok ni simin ongkhornai borok rei aboni bagino Tripura sa mukhang nugino opte haike khatorui sak naya ngmani hai koktuma abono nugino tini kayaram parani kami amchani lukurok tei Srikantoni lukurok tei koifani lukurok Jolijak chiri khoklaikha dati dati no JCB bai tini ni bising no hawa khnang thung ya hangke 19 September ni salmario highway lama muthaknai hnei phaiha first suba phaiha sona korbo place club ni je oboro browne kosto ke phaiga tabo ek mas chole nai tungha 27 28 din chole tungo je ra phaiga babo bri sana brage kosto khege blungo tui manang ya tui ni bage obab karen krui khe bro boni poribani sabti rong no brage ora phaikha ora phaige bro busu kosto khaikha saya nui ya ge ke bo busu khorang ti salai ka sini parani koifang area ni jo to kami ni jo to parani bro phai suba laika erpori bro khulai kha sung khumaya erpore ke sung sarkar no request khaiha brong no jono suba phainani bising suba phainani ungthong hnei ke sung to yak bai rok bo khumaya sung onek chesta khaika ke 2000 phaiha 2000 phai rasta ra khuha are ungkha ke goto sumbar jarago 3000 phai sumbar dor je mani sport tungnai je kuthi klaina jaga bo suijak ke brok je media rok no kok rugui klangjak sungba ba rok no kok rei klangjak tongo khana ke Bishakarma puja khana phaimiya tini phainai ke tobo 11ta bajinani nai tongo tobo kuno driver dojar si driver si phaisi phaya dojani dojal ro braja tongo tobo driver sopaya inge sung to busu kosto nai di oro parani bro ro hu khaisi jago beni dari hajira khai jago inge hajira khai janele tini phaike bro le khnani खरस जाथैले करे एरपरि बो ब्राउसनो सुबानानि बागै अर मांक थैनायनानि बागै बकरिं फमानथो बाहाम फमानथो जे फमानथो दिनि जों बिराद बखा तुंथलै जग जे जों सिनि ब्रोले थैजाक जों एक दिगिगा जों सिनि काकु थैजाक जों बखाबाय जाक एबसिंगबो जों ताबु जे बुना माननाय जों किसा बकरिं फाबनो जों माननाय इंगे जों आशा खेगे जों तो फाइले जा कष्ट खेके गाड़ी रिजार्व के फाइजाक के हिमै फाइजाक माइसा जया तैनिं जिया के जों तिनि इरा वेट खाइ तुं फाइगो बनो जे ड्राइवर रंनो जाते फाइगे और तिनि नि मुसिंगो सना जाते बिकरिं फानो जे फानो जों नायनानि मुसुगु आनि बसानि एग्जाम अबना आं ब्रागे आं तोबो कष्ट खाइ फाइगो आं बुसुं लाइसो जासै र आनि सुदु आनि काकानि मां किसा आं नायनानि गेंके सरकारावबो जे प्रशासन रावबो साका कुनो डेड बॉडी राव मायाखे कुनो प्रमाण पत्र मायाखे जों कुनो डेथ सर्टिफिकेट राव मैया हेंगे इंगे बिनि तो साबुतै करे माहा करे जों डेथ सर्टिफिकेट माया हेंगे जों ब्राइखे जों मा सरकारनि दारि साहाय्य राव बिनान जों बाइखे जों बिमानाय के जों आस नायदि तो लेखा परा करे जों माहा करे सिया इंगे जों जे सरकार बा बांदि मांगे जे आरे के फाइनाय तिनि फाइ दङ खना फाइ दङ तो 2000 गाड़ी और ब्राजक जों 2000 न नायगे मासु चेहरा नाय जों त मा खाइनाय जों काम से माया हेंगे बना जों आ जाते तिनि निमसिंग फाइगे ड्राइवर फाइगे जों और खुबै जों जाते माहासन जों जाते मानानि उंथो जों बकरि गुहाफो जों नायनानि मुसुगो जों जे सरकार जे साइज खाइगा ते किसा साइज खाइगे जों जाते जों किसा जों बकरि फाना जे फाना सिनि काखना जों गथांले मालिया सि दङ अब जों जे खेपो जों मानानि मुसुगो आ जों और बुजु कष्ट के फाइले जाकियानि बसाराव ब्रागे आरेंगे के और जे मीडिया राव दंनायबो ब्रावबो 1 मान्थ कानाय हा ब्रि बसारावनो ब्रागे जे कष्ट के दंमानि बागै आरेंगे जों जाते तिनि अरनि मुसे तिनि सिनि माबो खाइफैनाय मा खुफैनाय जिनि जों जत आशा खायो जों कष्ट के जों फायो
आं दिनै बन साना मुजो जों लेखा फरा ग्रे बुलुं बसैनि ब्रं गेजे जों अमा हायके खायना आ जदि बैनि बसांके ओ बेले एक सप्ताह 3 दिन बसैसे जे शान्ति बाजार को जेकलाइने ब्रनले 3 दिन बसैसे ब्रं खुगै अब खेपाय का सा जरर का देरसे टिपिकर बनब का चिनिले 1 month से गाय दं रे ताबो 28 दिन चले तो जों खेबाय गेनाय जों गया जों के मानि हायके खाय जों के मा इरोनि नागरि गादि बा जोंबो त इरोगा जों सब किसुर जों जुबागै दङ जोंबो त गाहाया जों नायथाय नौनो जों मा मन्त्रि खायगो एमएलए खायगो जा खायगो जों सिनि गाम सिनि हायागो बो नौ मा दंनाय गामगो जों मा दंनाय जोंबो नौनो सुबानाय आ जदि जों नौतिनि सुबा खायसे जोंबो आगामी दिने नौबाय बाक्सा दंनाय अमा आनि कोइ मजाते दिनिनि मसिंगो 2000 गारि फायना नांनाय फाया हिंगे ब्रुरो तुंफ्लालाय जा हयतो आइनाराव फाबोनो स्पाइड मानो जे खायबोनो खायमानो जत पारानि ब्रुरो तिनि फायले जा बुसो कस्तो के खादुं खासा के तिनि जे जोंना कौरगै थांजाक दिनै बुधबार दिनै खुफायनाय ताबो तो 11 बाजि दङ इनके जों कसालनि फायनो ताबो से ड्राइभार से फाया खो इनके जों ड्राइभर मांग थै जों खुनाय 7-5 बाजिले जोंबो दं मेया जों आराय थांनो आरो खाना खुफिनाय इनके खाना फायफिनो जों आमा हायके डेली लाइसय दंनानि सिनि अबो ग्रै जों तो नंगै दङ ताबो बाद्रमा जे हुकी सामिसा खायनाय रावबो माइ रागो आराय रागो के सागलै र आराय र बुसु कस्त के र जे बिनि मांग थै तिनि जे काको बिरमनि मान कथै जे नायनानै हिंगे जत फायले जा जों बिसोर दं थक जा जों गथै फाबोनो जों मांखे बकरी को फाबोनो जों मांखे असनो खुशी जों तो सिजा जे जों जिनि काको कुनो बासे गेले तुंलिया थैले थै जा हंगे जों तबाबो जों माने जों अरखे गारि फायनाय गारि सिमि फायथांनाय दिनि फायखे 2 घन्टासो सामतांखे तेखेया जदि साथामु तुंखे अबखे तुंखे तमानि ओयांगनाय ओंसे ओंनायबो तिनि ओंनानि से नांनाय मासे मा फायनाय तिनि मा फाया मासे मा फायनाय दिनिले मसे ड्राइभार न रहनानि सोंना आं कोइ मग सों ब्रो कस्तो के फाइले जाक दिनि डेली आइखि फाइमेया आं पासे आज दिनि बुसु दिन दरे अर लाइसो जाक अर पाइ जाक बुसु कस्तो के नगनि ओ कसाल मासि बुसु गारि अबरो खे फाइतों आं हाइखे पारानि ब्रोरबो गोबां मा फाइलेखा हा दुंलेखा अब खेलेखा जों फासि फारिया इनके जों सुदु बरसा आशा बरसा सुदु सरकारनि ऊपर से सरकार बो जों आरे खेसे कोनो कियाल से खाया के तंगलाय जों जों त मासिनि बखा दुख नांया दे जिनि बखा मेला दुख नांजा जों आनि कागो थैजांनो जों गथै मानानि फाबो जों बुसु दुख नांलाय जा जों दिनिसो फायगो दिनिसो कौर जा दिनि फायनाय इनके आं नौगो बिसानो बराय काबगे एग्जाम आं तो फायो र बिनि बकरिंग को साफाना नंनो हंगे आं तिने और फाइगो कस्तो के ताबले इनके 2 ड्राइवर से फायागो ब्रोले ब्रो कामिनि ब्रोले जत फाइपेखा पारा नि ब्रोले फाइपे जा किन्तु 2 ड्राइवर इनके फाइने दे फाया दे सिसि जिया मासे मा फाइने तिनि जों फाया इनके जों रास्ता राव ब्लक खायने जे खायने जों सिनि जे मुजुंते जों खायने आफ्रोले कुनो आरे खे खाइगो हिमा साया जों ताबो लास्ट कौ साव जदि तिनि फाया इनके जों जे खायनाय जों हाइवे थांबो